তিনি রাং চামানো সেক্রেটারি জবাব মারে নয় বক্তাকে সং ফাইবাই দে বক্তাকে সং ফাইবাই দে নাহার নাহার তাতং দে তিনি যতজন আনি পিএমজিজি ওয়াইনি রং চামার রাং চামানো জবাব মারে নয় ready पहिला मिडिया पर्सन ताई इलेक्ट्रिक मिडिया सोना बेलाय हाइन हाई हामबाय मारिबो दिबर सारिक जरावो जों प्रेस मिट खायनि दिनै बाध्यता मुलुग मांखा तामनि होनबा जों फाइनानि मुसुंया प्रेस मिट जगो बेलाय नांकुमन अबो खाया तंफानो जों हायदा हाय अंनि तंखा सिनि सारात्रि प्राबो सिनि एडिसि विलेज रावो बेलाय नांकुमन हाइन बागै जों दिनै दैलामरा ब्लक आरडी ब्लक नि बिसिं खबजा सद्द करकर एडिसि विलेज निंगै जों त्रिपुरा मतनि जों बाध्यता दिनै जों प्रेस मिट खायनि नांखा ककंका हाय जी जेताबो सरकार चालौगि तंनाय सबका साथ सबका विकासनि सामानि ओ कक थाइरावनो खानावै बेलायखा गोदै वानसगि नाय खांकै फियाबा दिनै जों सुवाय सुवाय फां फांखे जों दिनै रमखा तामनो रमखा खांकै पीएम एजीवाई नि अंगै नक मानाय र नो जों दिनै सबका साथ सबका विकास नि माने जोंनि असद्द करकरि एडिसि विलेज दैलामरा आरडी ब्लक बिसिं खबजाक अर जागन बिसिं जों दिनै रमखा सिकक दिनै जे जोंनि ताखुब खाका हामसं जनजाति मुचा खाय तनाय रकनो तिप्रा मथा खलायो हनै दिनै 14 जनानि नक फाइमानि এই 14 जनानि मुंननो बरक गुताला खलायै बरक आलादाभाবে खलायै बरक रां दाइना लायका फार्स्ट किस्ति 48,000 14 जनानि ताफुरक बुफुरक नौ वानसुक नायदि 14 जनानि बरक तिनि रां व्यक्तिगत खलायै हाब्रिना लायका ए तिप्रा मथा खलायै हनै नायनायदि आं बुमुं सावनो तिनि पुरुप दङ नायनायदि नरक जतन नुंनाय ओ पुरुप जों लिस्ट इक्लायका तिनि ओ लिस्ट तिनि जों तिनि बिदुनु रिहिनका एडिशनल फाइका ताइ बीसी चेयरमैन तिनि जनजाति मुचानि अंगै तिलामरा आरडिब्लन बबु फाइका वाना जाखा बिनि ताखु बीजेपी रक तामु खलाय तंग फाय तामु खलाय क्या हनै वान्स नायनायदि तिनि अर जागाव जों बुमुं सय सय फाप फाका नुजा तिनि चन्द्रचरण रांखौ जिनि ताखु तिप्रा मथा खलाय हनै अर जागाव रतन रुपिनि ब अंक खलायदि सिं अफिस सेक्रेटारि फुन ताखु खाका हामि आरो जागाव तिनि फार्स्ट किस्ति दां हाबा बिनि यागुल हाइन हाय दङ ईश्वरपार रांखौ जिन ताखुनि बाहायनो हरिपद कले बखाय पृष्ठ प्रमुख मेम्बार बिनिपुर हाय हाय दङ लक्ष्मी पार रांखौ लालमणि काइपें हे ताखुनार जागा हाब्रिका प्रधान सुंदांखौ दन पार्लियन काइपें ए ताखुनि थानियाव हाब्रिका बेलाय खाव माना मासि बरंखौ सक्रिय खानाङै सबका सा सबका विकास नि थानियाव रां हाबिरि मान बरक हाबिना लायमन सेक्रेटारि बाय खायै सालायै जुगाजुग खायै बिनि यागुल हाय हाय दङ रेनसुन रांखल पितर रांखल दिनै ताखुनार जागाव हाबिरिखा बरक हाबिरिखाया बरक दाइना लायमाय साबो बिनि परे शंकरपिनि धर्मानंद कलय ताकेसे बन दाग नाम दुरायबो बिन थानि बाहायनो हाबिरिखा 28 27 नि बुट कमिटिनि सेक्रेटारि फन ब दिनै ताकुक धर्मानंद थानि बाहायनो इम हाइक्लाय काबां मान 14 जनानि दिनै आन ताकुक जनजाति मुचा खाका हामसं सबका विकास सबका साथ नायदाव दिनै म हाइका बरन थानिव सेक्रेटारि बे जुगाजुग खलायलाय बरक दिनै म हाइका रां 48,000 खलाय रां गोताला खलाय बरक हाबना लायका बलेका वाना मा सिंचा म द सरकार का हामनायने म हाइन बागि द ब्लक विलेज कमिटि खाया तंखना दिनै बरक नि बीसी चेयरमैन जनजाति मुचानि से वाना जागा का मदु गोताला खलाय म हाइका एडिसि विलेज सलै तंखनै हाइन बागि ताखुरक जों दिनै फाइने मुलुग जे प्रेस मिडिया म हाइके साला फाइनानि जों बाध्यतामूलक चिन हाय गुबुन जागाव कि हाइरक द अंगै तो नरक जेरि नायदि म हाइदा खायजागि दं आकंनो सानै थांगन बागि जों दिनै बाध्यतामूलक जों मा फाइ प्रेस मिडिया तिनि जों पंचायत बो तालारिखा चिनि बीसी बो तालारिखा एडिशनल भिडियो फाइका प्रशासन संग फाइका म हाइके फाइ तिनि ए गरै नखुंनि बरर न अशान्ति खलायै न किचिं मिचिक दंमान बरक रेना सिकय बरक म हाइ गोताला खलायछि बरं थानिव रां हाबि नालायो बेलायखा वानावो हाइन बागिनो जों दिनै बाध्यतामूलक प्रेस मिडिया फाइनान बागै जों मा अंखा हामबाय निनि सिनु मुंखा आनि सिनु मुंगाकै एक्स
chini orjakni Tilamra district ni ang member tai ani logibo tongo chairman borok manaji Pretirang khol yang tai tongo vice chairman tai member tai yang tongo chini district ex member takub Surendra Koloi tai Shongkor Rupini block secretary tai yang tongo takub Chandra Choron member जों महायका tai kabang mano tongo bi phataro जों jaga jagli yang जों महायका press meet जों बायदो दं